प्रमद बर' आरो दिपेन बर' खोन्थाना होदो दिनैनि दिनाव PIL केस होनाया मा बुस्थु इलु इला खोन्थाना होजोबदो दिनै बे बिटिआर रेकर्डखौ केस होदों होननानै नोंथांमोना दावराव जागासिनो दङ जाम्बि जाम्बाखौ थगायगासिनो दङ दिनैनि दिनाव PIL आ मा बुस्थु रायजो राजाफोरनो केस होनायनि सायाव खोन्थानानै बिजिरनानै फरायनानै होदो दिनैनि दिनाव PIL होनायाव दिनैहाय मा लस जादों मा लस जायाखै दिनै खोन्थाना होदो इलु इला खोन्थानानै हो सैथो खोथाखौ रायजो राजाफोरनो खोन्थानानै हो दिनै PIL केस होनायाव जेबो रायजो राजानि जेबो खहा जायाखै प्रमद बर'आ दिनै गावनि पलिटिकेल लाबा लाब एबा सार्थनि थाखायसो दिनै जोबस्रांजानो गिनानै बिथाङा दिनै दुखु मोनदों नाथाय रायजो राजाफोरनि जेबो खहा जायाखै रायजो राजाफोर गोसोआव ला प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि जोंनि बर' रायजो राजाखौ फानबाय दिल्लीयाव फाननानै फैखाबाय आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो खोथा गैला दिनैनि दिनाव प्रमद बर'खौ जाय बिथांमोना सापर्ट खालामदोंमोन दिनै प्रमद बर'आ मा बुस्थु मा दिनै बुजिनो मोनबाय दिनै प्रमद बर'आ माने गावनि लाबा लाबनि थाखायल' दिनै बड'लेण्ड आन्दालन खालामफ्लादों नाथाय नैबे बड'लेण्ड आन्दालनाव रावबो गोरों गोरा एबा सैतानफ्रा थैया गामिनि जाम्बा जाम्बिफोर बिसोरसो थैयो मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर प्रमद बर'आ गावखौ बिटिसिनि चिफ बानायगोन होननाय लोगो लोगो नैबे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामदों प्रमद बर'आ गाव चिफ जानो मोनागौमानि बियो बड'लेण्डखौ सोमावसारबाय थागोन होननानै थगायनानै रायजो राजाफोरखौ लानानै बड'लेण्ड आन्दालन खालामबाय थादों रायजो राजाफोर दिनै प्रमद बर' बिथाङा माने नोंखौ बिटिसिनि चिफ खालामनाय जागोन बिटिआर रेकर्ड खालामदो बड'लेण्डखौ मुभमेन्ट दा खालामसै नोंखौ शिफ्ट खालामगोन होननाय लोगो लोगो प्रमद बर'आ नैबे सुक्तिखौ खालामदों जाखियानो जाया जेखियानो जाया होननानै प्रमद बर' बिथाङा नैबेबायदि अपरचुनिटिस मोननाय लोगो लोगो बड'लेण्ड बाद दे होननानै प्रमद बर' बिथाङा बिटिआर रेकर्डखौ साइन खालामदों अब्ला जोंनि रोजा रोजा बर' फिसाफोरा बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जानानै जिउ गारबोबाय अब्ला प्रमद बर' बिथाङा दिनैनि दिनाव जोंनि बड'लेण्डनि सिमांखौ मा खालामखो दिनै बे प्रमद बर'नि UPPLनि सापर्टार्सफ्रा बुजिनो रोंगोना रोङा मेन्टेलिटि पावार दंना गैया बयनावबो साननो हानाय गोहो मेन्टेल पावार दं मेन्टेला बयनावबो स्ट्रं नाथाय बुजिनानैबो दिनै रायजो राजाफ्रा मानो गावनि रोंगौथिखौ मानो दोनखुमानानै लादों पाब्लिक प्लेसाव ओंखार खोथा बुं प्रमद बर'नि सायाव खोथा बुं दिनै प्रमद बर'आ जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिडिं खालामगासिनो दं बेयो रोखा आरो मेलेम बरहाफ्राबो दिनै मिसलिडिं खालामदों नाथाय गावसिनि पलिटिकेल सार्थ एबा लाबा लाबखौ जोबस्रांजानो गिनानै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ दिनै प्रमद बर' प्लास मेलेम बरहाफ्रा मिसलिडिं खालामगासिनो दं नाथाय मालायखौ दाय होनायाव बिथांमोना गोरोंथार अस्ताद दिनैनि दिनाव लाजिनो रोङाखै बिसोरो मालायनि बिखुंनि सबाय बिमाखौ मालायासो नुयो गावनि बिखुंनि सबाय बिमाखौ गाव नुवा ओंखायनो लाजिनांगौ बारा गावसोरखौ इन्टेलेक्चुएल एबा गोरों मेलेम बरहा होननानै साननानै दाला नोंसोरल' गोरों नङा जोंनि अल बिटिसिआव गोबां गोरों लाइमोनफोर दं दिनैनि दिनाव बेखौ हाद्रि बाला सारथेनानै नोंथांमोननि पलिटिकेल लाबा लाबनि एबा सार्थनि थाखाय खामानि मावनो दानाजा आरो दम गैयाब्ला रिजाइन हो सिरि था